फिन इजराइला इरानखौ गिख्रंथावै फिनजाथाय होदों। इजराइला 1 अक्ट'बराव जानाय दावहानि सायाव इरानखौ गिख्रंथावै फिनजाथाय होदों। इजराइल आरो इराननि गेजेराव गिख्रंथाव दावहाया दासिमबो सोलिगासिनो दं। नंगौ, नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों इजराइल आरो इराननि वार आपडेट। इजराइलनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव इराननि गोबां बाहागोफोरा मावग्लुंदों। इराननि रौनिया बिथायाव इजराइलनि गिख्रंथाव गाग्लोबनाय। बेबायदि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायनि उनाव अख्रां लामाखौ बन्द खालामनाय जादों। तेहराननि साखाथियाव इराननि रौनिया बिथायाव गिख्रंथावै गाग्लोबदों। सिगाङाव बिथांखि लानाय बायदि इराननि परमाणु बिथायाव जेबो गाग्लोबनाय जायाखैमोन। इजराइला एयार स्ट्राइक खालामदों आरो बे एयार स्ट्राइकआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। फिन इजराइला इरानखौ गिख्रंथावै फिनजाथाय होदों। इजराइला 1 अक्ट'बराव जानाय दावहानि सायाव इरानखौ गिख्रंथावै फिनजाथाय होदों। इजराइल आरो इराननि गेजेराव गिख्रंथाव दावहाया दासिमबो सोलिगासिनो दं। नंगौ, नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों इजराइल आरो इराननि वार आपडेट। इजराइलनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव इराननि गोबां बाहागोफोरा मावग्लुंदों। इराननि रौनिया बिथायाव इजराइलनि गिख्रंथाव गाग्लोबनाय। बेबायदि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायनि उनाव अख्रां लामाखौ बन्द खालामनाय जादों। तेहराननि साखाथियाव इराननि रौनिया बिथायाव गिख्रंथावै गाग्लोबदों। सिगाङाव बिथांखि लानाय बायदि इराननि परमाणु बिथायाव जेबो गाग्लोबनाय जायाखैमोन। इजराइला एयार स्ट्राइक खालामदों आरो बे एयार स्ट्राइकआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। फिन इजराइला इरानखौ गिख्रंथावै फिनजाथाय होदों। इजराइला 1 अक्ट'बराव जानाय दावहानि सायाव इरानखौ गिख्रंथावै फिनजाथाय होदों। इजराइल आरो इराननि गेजेराव गिख्रंथाव दावहाया दासिमबो सोलिगासिनो दं। नंगौ, नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों इजराइल आरो इराननि वार आपडेट। इजराइलनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव इराननि गोबां बाहागोफोरा मावग्लुंदों। इराननि रौनिया बिथायाव इजराइलनि गिख्रंथाव गाग्लोबनाय। बेबायदि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायनि उनाव अख्रां लामाखौ बन्द खालामनाय जादों। तेहराननि साखाथियाव इराननि रौनिया बिथायाव गिख्रंथावै गाग्लोबदों। सिगाङाव बिथांखि लानाय बायदि इराननि परमाणु बिथायाव जेबो गाग्लोबनाय जायाखैमोन। इजराइला एयार स्ट्राइक खालामदों आरो बे एयार स्ट्राइकआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों।